चिन्ताराम पारानि अवस्था खूब काहिल दङ चिनि इरिनि बरक जे दंनाय राव माने करुन अवस्था आबानि बायनो जों साना मुसुबो जे चिनि बरक टाकबो खासिया बरकनि दफाय थंजाय दंनाय रावनाय दि चिनि दफाला बो जागा कलै दं जा जों जे इति फाइमानि एमन करुन अवस्था এবং চিনি महाराजो फाइ थाजाक नंग जतन सियो महाराज फाइ थामानि परे टाकबो कोनो इरो संस्कार खलाय जायगा तानि हनालाय महाराज फाइनि सांगा न खलाय जाहा एरपर आरो खाबो खलाय जायगा एमन करुन अवस्था दं चिनि इरिनि बरक नाकि तैनि परिसेवा दं नाकि रास्तानि परिसेवा दं आबानि बायनो कयनाय फाइदि जों बल रास्ता हिमियाकलाय जों सति रास्ता माथालाय सिनाय ताखरो बखरो जों सुदु सबका साथ सबका विकासनि कबांमा साइड दं समतलनि जागा खलाय मानिबाय सबका साथ सबका विकास गया दिनै इ चिन्ताराम पारा बमंपारानि बरक बो जागा दं सागबाय थां कबांमा बरकनो जों कयनाय फाइनाय फैदि कोनो रिपोर्टारबो फाइदिया कोनो बरकबो फाइदिया आइथाय बायना इ जे इंटर एरिया बुसुक जरा जे कलक जा आबानि बायनो जों कयनाय मुसु जे फाइदि जों चिनि बरकनि तंमों चिनि बरकनि जे अवस्था जों कसा मसा बनो जों मीडिया बा तिसाय माफननाय तानि हनलाय जरा चियारा आसुइ तंनाय रबक माहासिया जे चिनि भराइटी अवस्था जों दिनै इरो फाइमानि मेन उद्देश्य आलाय इरो चिनि लिडारक तंनाय रक बक्सना हयजाक बनितेन अवस्थाखौ फाइनाय फैदि एबं आरो बनिलगियो चिनि 2 जन कर्मी हामिया अंतंजाक बंनानै बायना फाइमानि जों दिनै इरो जे फाइमानि एमन अवस्था खूब रिक्सी जे कोनो मते चिनि साइकेल जेदि कोनो किछु हलाय जों तोला तला कलायनाय आरो इति अवस्था दर फाइमानि